আমাৰ বড়ো সমাজতো আছে এজন দুজন বেয়া মানুহ। এই এজন দুজন মানুহে বেয়া কাম কৰিছে প্ৰত্যেক বড়ো সমাজক বদনাম দিব বিচৰাটো ঠিক নহয়। मोखां खाथेनानै हाबफैदों, दुम दाखाल खालामफैदों, माइक्र'फन सेख'नानै लानानै थांदों। जोंनि बर' समाजावबो गाज्रि मानसि सासे सानै दङ। दा बिसिनि थाखाय बा बे सासे सानै गाज्रि मानसिनि थाखाय जोंनि बर' समाजखौ बदनाम होयोबा जानाय नङा होननानै बुंदों जा हाग्रामा सारा हा बिटिसिनि चिफ नङा होमबा, जायखौ बुङो जों बिपिएफ हान्जानि दानि गोदान सरकारखौ होननानै बुंफिनांसिगोन। जोंहा सिगाङाव बिथाङा जेनना थादोंमोन, दायो बिथाङा जोबोर मोजां बाथ्रा बुंदों होननानैसो आं सानो। मानो होनना बुङोबा क'क्राझार जिल्लायाव सासे हिन्जावसाखौ माने मुस्लिमफ्रा जिनाहारि खालामनाय अर्थात रेप खालामनायनि सायाव जोंहा हाग्रामा महिलारि सारा माखासे खेंफोरथि होदों अर्थात बिटिसिनि चिफ सारा। दा बेजों लोगोसे जों नोंथांमोना सेकेन्ड इन्ट्र'आव नुनो मोन्दों जे जा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दिफेन बर' सारा माने माखासे खोथा बुंदों जे मोखां खाथेनानै हाबफैदों, दुम दाखाल खालामफैदों आरो माइक्र'फन सिख'नानै लानानै थांदों होनना बुंदों। बेयो माबेयाव जाखो आरो मानो जाखो माब्रैहाय जाखो नोंथांमोना बे भिडिअखौ ए टु जेड जोबजासिम नाय, अब्लानो नोंथांमोना निस्सय बुजिना मोनगोन आरो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय बा गोबाङानो नुवाखै जानांगौ। स' जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर, आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना नैबे आंनि चेनेलनि थ्रुयै जोबजासिम नायनानै बुजिना लानो हागोन। दा मा हिसाबाव मानि खारनाव दिनै बेफोरबायदि जाखो आरो आं बे बाथ्राखौ बुजिना मोनाखै। जोंहा माखासे डिफेन बर' सारा बाथ्राखौ जे बुंबाय जे मोखां खाथे हाबफैदों, माइक्र'फन सेना लांदों, दुम दाखाल खालामनानै गालांदों बा बहाबा सोरखौबा बुनानै गालांदों मादों होनना बुंदों, बा 100 जन 150 जनसो मानसिफोर हाबफैदों होननानै बुंदों जे। नाथाय हाबग्राफ्रा सोरमोन आरो मानो हाबामोन? दिनै डिफेन बर' सारा माने सिनायो मायो होननानै बुंदों, नाथाय मानो उल्लेख खालामदिया सोरमोन हाबफैग्राफ्रा, मानि खारनाव दम होफैखो, मानि खारनाव दुम दाखाल खालामफैखो, बे मोनसे बड' साहित्य सभा जानायखौ मानो उपद्रब खालामफैखो आरो बड' साहित्य सभाजों बिथांमोना मा दुश्मन दंमोन, मानि खारनाव बेफोरबायदि हुलुस्थुल खालामफैखो बे समाव नैबेनि सायाव माने डिफेन बर' सारा माने बिथांमोना सोरमोन आरो बबेनिमोन, ना बले पलिटिकेलि जानानै फैनानै बेफोरबायदि खालामफैदोंमोन, ना बले माबा मोनसे बड' साहित्य सभानि सुथ्रुमोन, नोंथांमोना बेखौ माने क्लियार खालामना होयोबा जोबोर मोजां जागौमोन नामा होननानैसो आं सानदों। नोंथांमोना मानि खारनाव बे बाथ्राखौ लाखो माखो आं बेखौ हमनानै मोनासै आरोखि। स' जाय हक उननि समाव नुगोन होननानै आसा खालामबाय नोंथांमोना जाहाथे बेनि खेंफोरथिखौ होफिनो, मानि खारनाव बिथांमोना फैयामोन आरो बिथांमोना सोरमोन आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानिफ्राय फैयामोन ना बले ओरैनो साइडनिफ्राय बाहेरा फैनायमोन। आरो नोंथाङा जे बुंदों बिनिफ्राय थांनानै बिथांमोना धमकि होना थांनानै उपद्रब खालामखाना थांनानै बहा थाहैखो बहा हाबहैखो बेखौबो मिथियो होनना बुंदों, नाथाय मानो उल्लेख खालामदों आं बेखौसो माने कनफिउस जाबाय आरोखि। थ' जाय हक नोंथांमोना नायनानै निस्सय बुजिनानै मोनगोन। नाथाय डिफेन बर' सार बुंनाय आरो नैबे जा हाग्रामा महिलारि सार बुंनाय भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निस्सय बुजिना मोनगोन। दा बिनि गेजेराव आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, सोरबाफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे हागौमा हाया नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं बेफोरबायदि गोदान भिडिअ आपल'ड होग्रा नोंथांमोनाव जेन सौहैनो हायो आरोखि। स' थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादों। ময়ো শুনিছোঁ আৰু যেনেকুৱা ৰিয়েকশ্যন বা যেনেকুৱা যি ধৰণৰ আলোচনা হৈ আছে বা প্ৰচাৰ হৈ আছে মই সেইটোও দেখিছোঁ। মই জানো চব জাতিৰ মাজত চবে সমান নাথাকে। বড়ো সমাজতো কোনোবা এজন দুজন বেয়া মানুহ থাকে, কোনোবা মুছলিম সমাজতো থাকে, কোনোবা বেংগলী সমাজতো থাকে বা কোনোবা অসমীয়া সমাজতো একজন দুজন বেয়া মানুহ থাকে। তো বেয়া মানুহ ধৰি পেলাই শাস্তি বা প্ৰয়োজনীয়ভাৱে একশ্যন লোৱাটো ভাল, এইটো প্ৰশাসনৰ দায়িত্ব। কিন্তু এজন দুজনৰ কাৰণে গোটেই জাতিটো যে বদনাম হ'ব লাগে বা বদনাম দিব লাগে এইটো নহয়। হয়, আমাৰ বড়ো সমাজতো কোনোবা এজন দুজন বেয়া মানুহ থাকে, মুছলিম সমাজতো আছে, বেংগলী সমাজতো আছে। এজন দুজনৰ কাৰণে কোনোবা মুছলিমে কিবা এটা কাম কৰিছে বুলি গোটেই মুছলিম সমাজক দোষ দিয়াটো উচিত নহয়। যোনে দোষী যোনে কালপিত ইয়াক ধৰি পেলাই মানে উচিত শাস্তি দিয়াটো প্ৰশাসনৰ কাম, প্ৰশাসনে কৰিব। এইটো সেইটোৱে কৈছোঁ মই যে কোনোবা এজন দুজনে কিবা ভুল কাম কৰিছে বুলি এনেকুৱা সমাজৰ ওপৰত বদনাম দিয়া, সমাজৰ কিবা ওপৰত কাম কৰাটো এইটো ঠিক নহয়। মই এইটো ছাপৰ্ট নকৰে। আমাৰ বড়ো সমাজতো আছে এজন দুজন বেয়া মানুহ। এই এজন দুজন মানুহে বেয়া কাম কৰিছে বুলি প্ৰত্যেক বড়ো সমাজক বদনাম দিব বিচৰাটো এইটো ঠিক নহয়। এইটো আমাৰ কাৰণে ভাল নহয়। এইবিলাক ৰাজনীতি কৰিব নালাগে। মই কৈছোঁ মুঠতে ইয়াৰ পৰা দূৰত থকাটো ভাল। মই অনুৰোধ কৰিছোঁ, হয় ভুল কাম কৰিছে কোনোবা এজনে,
ইয়াৰ নামত গোটেই সমাজক দোষ দিব বিচৰাটো এইটো ঠিক নহয় বেংগলী সমাজতো এজন দুজন বেয়া মানুহ থাকে কেলে নাথাকে এই বুলি বেংগলী মানুহ কোনোবা এজনে বেয়া কাম কৰিছে বুলি গোটেই বেংগলী সমাজটো দোষ দিব বিচৰাটো এইটো ঠিক নহ'ব কোনোবা বড়ো মানুহে এজন দুজনে ভুল কাম কৰিছে বুলি গোটেই বড়ো সমাজক দোষ দিব বিচৰাটো এইটো ঠিক নহয় যোনে দোষ কৰিছে ইয়াৰ ওপৰত প্ৰশাসন আছে আইন আছে বাছ मोखां खाथिनानै हाबफैदों दुम दाखाल खालामफैदों माइक्र'फन सेख'नानै लानानै थांदों आरो बाहेरायाव माने बुलाय सुलाय खालामहैदों दाबि धमखि होदों 100-150 जन हाबनानै बे गोबां व्यक्तिखौनो बे थान्दै मेलाव थानाय थान्दैफोरा सिनायो होननानै बुंदों आरो सोर खालामदों मानो खालामदों बबेनिफ्राय खालामफैदों बेखौ रावबो मिथियै गैया सोरनि मा मेन्टेलिटि दं आरो सोर बेखौ उदखारि खालामनो नागिरदों सोर दादागिरि गुन्दागिरि खालामनानै इनाय अनागारि खालामनो नागिरदों दुम दाखाल खालामनो नागिरदों बर' थुनलाइ आफादनि जि जारिमिनारि 65थि बिजनि थेंफाख्रिनि जि जुथुम्मा दिनै 3थि सान बा जोबथा साननि हाबाफारि खिन्थु मैया मोनाबिलियाव प्राय हरनि 1टा बाजियाव जि जोबथा थान्दै मेल दङमोन बे जुथुम्मानि आरो गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जि बेयाव हाबाफारि जागायजेनदोंल'सोमोन रिजलिउसन एडप्ट खालामनाय जाबाय आरो गासै थान्दैफोरा गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै गावबा गावनि खोथा बाथ्राफोरखौ इसुसफोरखौ बे थान्दै मेलाव बिथांमोना दैखांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो लोब्बा आफाद हिसाबै जोङो जोबोद गोजोनै जोङो जेबो बाथ्रा बुङाबासिनो थान्दैफोरनि खोथाफोरखौ इसुसफोरखौ एजेन्डाफोरखौ खोनासंनानै हाबा मावलांनायनि खोथाफोरखौ जोङो बे गोसोखांबाय थादोंमोन आरो बे समावनो जेला गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानायनि हाबाफारिया जागायो आरो बिबान सायख'लायनायनि हाबाफारियाबो प्राय मोनसे पर्यायाव जोबहां थासारिसिम सहैबायमोन नाथाय बे समावनो अन्याय भाबै आरो मोनसे हिंसानि परिबेस परिस्थिति लानानै गोबां बेबायदि जायफोरनि गोदोनायाव कुनु डेलिगेट बेस गैया कुनु अबजार्भार्सनि बेस गैया कुनु आरसिनि बेस गैया जर जुलुमै माने बोलो बाहायनानै बे डेलिगेट हाउसखौ घेराव खालामनानै दाइसआव थानाय जेराव बर' थुनलाइ आफादनि माने बारग' आफादगिरि बा बे थान्दै मेलनि केयारटेकार आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सारा मासि लानानै आफादखौ सामलायबाय थादोंमोन आरो आफाद सामलायनानै बिबान सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादोंमोन आरो बे समावनो दाइसआव गोबां गेदेमा सुबुंफोर दङमोन दैदेनगिरिफोर दङमोन जर जुलुमै मोननै माइक्र'फनखौ बोखांनानै लानानै थाङो आरो सिङाव प्राय 100-150 जनसो माने फेग्लुंनाय बे माखासे सन्देहजनक व्यक्तिफ्रा माने इनाय आरो अनागारि गोसो लानानै हिंसानि गोसो लानानै दुम दाखाल खालामो दावराव दावसि खालामो आरो धमकी होयो जे माने बे थान्दै मेलखौ बन्द खालामनांगौ आरो बिथांमोना मा उद्देश्य दङ जों मिथिया किन्तु कुनु खोथा गैया बाथ्रा गैया कारण बे बर' थुनलाइ आफादनि पवित्र मोनसे थान्दै मेल आरो बे पवित्र थान्दै मेलाव गासै जिल्ला आफादफोरा साफा साफायै CAC मेम्बार दैथायहरदों आरो जायफोरखौ CAC दैथायहरदों बिथांमोनखौनो जिल्ला आफादफ्रा सायख'दों बासिदों लोब्बा आफादफ्राथ' कुनु बेयाव रल आरो रेसपन्सिबिलिटिखौनो लायाखै साहित्य सभानि जिल्ला आफादफ्रानो गावबा गाव सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादों आरो गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै जुक्तिखौ होलायनानै हाबाफारिया आवगायगासिनो दंमोन दा बेखायनो सोरनि मा मेन्टेलिटि दं आरो सोर बेखौ उदखारि खालामनो नागिरदों सोर इनाय अनागारि खालामनो नागिरदों दुम दाखाल खालामनो नागिरदों दादागिरि गुन्दागिरि खालामनानै बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे पवित्र अनुष्ठान माहारिनि गोथार आफाद जातीय आफाद 65 बोसोर आगान सुरनानै दिनै 80 सिरियेलाव जोंनि रावखौ जि दुम दाखाल खालामबाय बे थारैनो दुखुनांथाव लाजिथाव आरो बे जाथायखौ जों गोख्रों रावजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' माहारिनि जानानै सुबुंखारि आरो बेबायदि जाथाया बर' हारिखौ लाजि फोनाङो बर' थुनलाइ आफादखौ लाजि फोनाङो आरो बिनि गेजेरजों जोंनि थुनलाइनि जोंनि आफादनि बर' थुनलाइ आफादनि बर' माहारिनि जि मान मर्यादाया गुबुननि नोजोराव बा मुलुगनां थासारियाव गुबुननि थासारियाव जोङो लाजिथावना मोनसे
मोखां देखायनो हायै मोनसे थासारिखौ लाबोयो आरो बेयाव रावबो थुनलाइ आफादनि सोद्रोमा बेक्तिया बा बेयाव लोब्बा आफादनि सोद्रोमा बेक्तिया बा बेयाव आरसि आरो डेलिगेट जानानै फैनाय अबजार्भार जानानै फैनाय बेक्तिया बेयाव इनभल्भ गैया बे टटेलि बाहेरनिफ्राय डिजाइन खालामनानै फैनाय मोनसे आक्रमणमोन मोनसे थासारिमोन आरो मा उद्देश्यजों खालामदों मानो खालामदों बे खोथायानो दिनै साननो गोनां खारन थांनाय 6 बोसोराव बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव जों बेबायदि थासारिखौ नुबोफेराखैमोन थांनाय समाव जादों गुलि गावनाय जादोंमोन दतमायाव गुबुन गुबुन थासारियाव आरो दिनै फिन खेबसेबाव बेबायदि हिंसानि थासारिखौ लाबोफिननो नागिरनाया जोबोद दुखुनांथाव आरो बेयो माने जों गोख्रों रावजों सोंखारियो जोङो बर' थुनलाइ आफादखौ खौसेयै जोङो बयबो गसंथानानै बेखौ रैखाथि होनांगोन बे जोंनि माहारिनि पबित्र मोनसे अनुष्ठान आरो बे अनुष्ठाननि गेजेरजों बर' हारि थांना थानायनि थामोनथा रैखाथिनि सिमांखौ जों नुदों आरो बेखायनो जों बेखौ रैखाथि होनानै खौसे गसंथानानै उननि समाव जों हाबा मावलांनांगोन होननानै आं बेखौनो खावलायो आरो बे जाथायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथायजों जायफोरा लोब्बा दङ माने बेयाव गोबाङानो बुंदों जे बे बेक्तिफोरा जायफोरा बेयाव मोखां खाथेनानै हाबफैदों दुमदाखाल खालामफैदों माइक्र'फन सेख'नानै लानानै थांदों आरो बाहेरायाव माने बुलाय सुलाय खालामहैदों दाबि धमखि होदों 100-150 जन हाबनानै बे गोबां बेक्तिखौनो बे थान्दै मेलाव थानाय थान्दैफोरा सिनायो होननानै बुंदों आरो सोर खालामदों मानो खालामदों बबेनिफ्राय खालामफैदों बेखौ रावबो मिथियै गैया बेखौ बुंलायनांगौनि खोथा गैया दा बेयो माहारिनि थाखाय मोनसे लाजिथाव थासारि जाबाय आरो बे थासारि